गोजोन्थों आंनि बडलेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आरो रोजा रोजा साबायखर नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायनानै नायबोबाय थानायनि थाखाय आङो सानो दिनैबो नोंथांमोनहा अनसायनायनि गेजेरजों आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आङो नै नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों दिनै इलेक्सन खाथि जानाय लोगो लोगोनो दिनैहाय गोबां पार्टिफोरा गावनि पार्टिखौनो स्ट्रंसिन पार्टी आरो गोबां बेबायदिनो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय कमिटमेन्ट बेबायदिनो मावगोन बेबायदि सुबिदा होगोन बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों दिनैहाय रायजो राजाफोर दिनैहाय जोंनि बिटिसि नि हाग्रामा बिफाननि मन्त्रि मिनिस्टार जे जोंनि बिटिसि नि मिनिस्टार पेरेंगा बिथाङा दिनैहाय जोंनि गेजेरावहाय ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायखौ जोङो नुनो मोनदों दिनैहाय बिपिएफ हानजाया 1000% बा खाम्फा बरगयारि बिथाङा 1000% जेनखागोन आरो फैगोन जे इलेक्शनाव जेनोब्ला बिथाङा UPPL हानजायावहाय हाबफैगोन होननानै दिनैहाय बिथांमोना कनफिडेन्सनि बाथ्राखौ बुंनायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो रायजो राजाफोर बिथांमोनहा दिनैहाय बुंनो हाबाय जे फैगोन इलेक्शनाव जेनखागोन देरहाखागोन अभार कनफिडेन्सै बुंनो हाबाय दिनैहाय जोङो दुखुनांथाव बाथ्राया दिनै जोङो नुनो मोनदों दिनै जोंनि गेजेरावहाय बिसिबां जोङो सान्थि परिबेसखौ जोङो मोननो हाखो आरो जे सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावहाय जोंनि बर'नि गेजेरावहाय बिसिबां सान्थि बा उदांस्रि जोङो मोननो हाखो जोङो बेखौ साननो गोनां रायजो राजाफोर बे मोनसे बाथ्राया जाबाय दिनैहाय 6 फायार जाखांनायनि उनावहाय एम बाथा बिथां NLFB नि जे गायसनगिरि बिथाङा दिनैहाय मानो दिनैहाय जेलाव थांबावनो गोसो गोनां जाखो दे बिथाङाथ' माबा दे बिथाङा जाबाय दे नाथाय दिनैहाय सान्थि सुक्ति जे जोंनि बिटिआर नि सागानगिरि जे जोंनि NDFB नि फाउन्डार जे रन्जन दैमारि सारखौ दिनैहाय सान्थि सुक्ति जाखांनाय सागान होलायनाय मानसिखौ दिनैहाय मानो दिनैहाय जोबथेसालियाव लांफिननो गोनां जाखो रायजो राजाफोर जुदि रन्जन दैमारि सारनि जे दाया कनसिडारेसन होथावथाव नङाब्ला आरो बिजिरबावनांगौ दङब्ला दिनै रन्जन दैमारि सारनि बे सागान बा सहि सिगनेसारआ दानो मानो दाम गोनां जाखोमोन मानो भेलुएबल जाखोमोन बे मोनसे कुइसन फैयो रायजो राजाफोर ना दिनैहाय रन्जन दैमारिया राजनितिकनि मोनसे बुलि जानांबाय जोङो बेखौ जोङो मोनसे कुइसन फैयो मोनसे सोंथि फैयो रायजो राजाफोर ना दिनैहाय रन्जन दैमारि सारा गयोब्ला सोरनिबा सियारा गिथावना दङ सोरबा सियाराव जिरायनो मोननाय नङा बेबायदि बाथ्राखौ गिनानै दिनै ना रन्जन दैमारि सारखौहाय दिनैहाय राजनितिकनि बुलि जानांबाय नामा बे मोनसे कुइसन फैयो रायजो राजाफोर नोंथांमोनहा बेखौहाय कमेन्ट खालामनायनि गेजेरजों दिनै बुंहर दिनैहाय जोङो नुनो मोनो दिनैहाय जोङो बुरखायजानानै जोङो बेबायदिनो जोंनि भटखौहाय जोङो नुकसान खालामगोन नामा रायजो राजाफोर जुदि सोरबाया बिपिएफ हानजानि जे मावथि मानसिया मोजां मावग्रा मोजां मानसि नङाब्ला बेनोबो दाहो सोरबा UPPL हानजानि मानसिया दिनैहाय जेबायदि केन्डिडेटआ मोजां नङा बेनोबो दाहो सोरबा इन्डिपेन्डेन्स केन्डिडेटनिनो नोंथांमोनहा हो होननानै आङो नोंथां गासै आंनि माबाजोंहाय आं नोंथांमोनखौहाय आंनि मोनदांथिनाय बायदिब्ला आङो नोंथांमोनखौ बुङो दिनैहाय जोङो गोबां जोंनि भारतबर्षआवनो गोबां जायगायावनो मोनसे जवान फिल्मनि जे शाहरुख खाननि बुंनाय बाथ्राखौ जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर 5 बोसोरनि गेजेरावहाय नोंथांनि थाखाय बा नोंथांनि एरियानि थाखाय समाजनि थाखाय माबायदि मावलांगोन बेखौहाय नोंथाङा दिनैहाय मोजाङै सायख'नांगौ जे पावारा नोंथांनि आसियावनो होननानै दिनैहाय जोङो जवान फिल्मावहाय जोङो मोनसे क्लिपखौ जों नुनो मोनो रायजो राजाफोर ओंखायनो दिनैहाय जोङो फैगोन इलेक्शनावहाय जोङो नोंथाङा बबे जे बेबायदिनो 100-200 लानानै बेदर दरसे जानानै साहा कापसे लानानै नोंथांनि जे भटखौ नोंथाङा दाफान दिनैहाय जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर राकेश ब्रह्म जे बिथां दिनै बिथाङा बुंदों सोरबाया बांसिन भट जे बुथुमनो हायोब्ला बेनो 800 मारुति होगोन आरो सोरबाया दिनैहाय भट मोजां बुथुमनो हायोब्ला बेनोबो होनाय जागोन जाहैबाय हिर' हन्डा स्प्लेन्डार बेबायदि बिथांमोना दिनै फोसावनायखौ बेबायदिनो गोबां बिथांमोननि राजनितिकनि बाथ्रायाव जोङो गोजावनो नाङा
जोंनि समाजनि थाखाय जोंनि रायजो राजानि थाखाय नोंथांनि थाखाय जे बेनिफिट जे 5 बोसोरनि गेजेराव मावनो हाग्रा बेबायदि केन्डिडेटखौ नोंथांमोनहा सायख'। जोङो बिथांमोननि बाथ्रायाव जोङो गोजावनाङा आंनि मोनसे बिबुंथि होननानै आङो नोंथांमोननिसिम आङो खावलायहरो रायजो राजाफोर। नोंथांमोनहा दिनैहाय पेरेंगा जोंनि बिटिसिनि हाग्रामा बिफाननि मिनिस्टार बिथाङा मा बुंनो हास्थायदों बिथांमोनहा खोनासं। गुवार बियाबाव 17 सा जयनिं जाबावबाय। ओरैनो जोङो फुजानि उन सिगां मोनसे मेगा जयनिं प्रग्राम लाखादों। अब्लाबो माखासे जोङो बासि बासि लिडारफोरखौ लाबोनानै दिनै आंनि बे थाग्रा थावनियावनो जयनिंनि हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। गोजोननाय मोन्दों दिनै UPPL दोलोखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बा दैदेननायाव जि सान्थि गायसननो हादों। जौगाथायखौ पेरेलेलि जोङो गासैबो बिथिङावनो जोङो लाबोनो हादों। बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा खुसिजों UPPL दोलोआव BPF आरो कंग्रेसखौ नागारनानै जोंनियावहाय UPPL दोलोआवहाय जइन जाफैदों। गतिके बेनिख्रुइ साबसिन सासे पलिटिसियाननि गोरबोआव मा थानो हाबावनो, बेनिख्रुइ साबसिन रंजानाय जोंनि माव बिथांखिफ्रानो पलिटिक्सजों गासिबो सोमोन्दो दं हिसाबै सासे पलिटिसियान हिसाबै गोजोननाय मोन्दों। सार नोंथाङा दे बुंदों फैबाय थानाय समाव खाम्फा बरगयारि बिथांनि न' खाथियावनो जयनिं हाबाफारि लागोन सार, बेवहाय माबायदि बिफिटनि 600निफ्राय 700 जयनिं प्रग्राम दङ आरो बेखौ आं बिथां खाम्फा बरगयारिनि नसुं खाथियावनो लानो थाखाय थियारि जानानै दङ। जों थाग थियारि जानानै दङ। अब्लाबो नैबे फुजा सफैनायखाय टेकनिकेल प्रब्लेम एसे जाबाय दङ। थेवबो फुजानि सिगांनो लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। जोङो नायनि आरो हायाब्ला फुजानि उनाव लानाय जागोन। 600निफ्राय 700 जागोन। गतिके BPF हिसाबै जायफोर हार्डकर केडारथार खाम्फा बरगयारि बिथांखौ नागारनो हायै बिथांमोना थाबावगोन। मानोना दिनैनि दिनाव चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप BPF जाखाबाय। चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा दिनै जोंनि 14 नं चिरां दुवारल' नङा, गुबुन गुबुन जायगानि चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा टटेलि चन्दनखौ सापर्ट खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ नागारबोखाबाय। आरो बे जोंनि इन्टारनेल सर्सनिफ्राय मोननाय। आरो बावैसोनो आं बुंखादों दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे आं खाम्फा बरगयारि बिथांखौबो खावलायदों गाहाम समखौ ओरैनो हलाय खालामनानै दालाथों। मानोना खाम्फा बरगयारि बिथांनो MP नि टिकेटखौ होनानै बिथांखौ राजनितिक भाबे बा अर्थनैतिक भाबे कमप्लिटलि माने गुदियाव दाननानै बिथांखौ खोख्लैनायनि मोनसे षड़यन्त्रसो। गतिके गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु खाम्फा बायदि सासे दैदेनगिरिखौ राजखान्थि भाबे फोजोबनायखौ जों लुबैया। बे जाय पलिसिखौ हाग्रामाया लादों, जेरै गोबां दैदेनगिरिखौ बिथाङा जोगारदों। नोंथाङा जुदि नायोब्ला जोंनि कार्बि आंलंनिफ्राय फैनाय जनमोहन बसुमतारी ना मामोन, बिथांखौ जेरै बिथाङा जोगारदों, जाय BLTखौ जनमोहन बायदिया मोनसे समाव रोहो रोहो खालामदोंमोन, BPFखौ रोहो रोहो खालामदोंमोन। बेफोरबायदिखौ मैया खैफोदनि टाइमाव जोगारनानै बिथांखौ माने बेकबनखौ सिफायनानै दोनदों। हाग्रामाखौ चन्दन ब्रह्म बिथांखौ सिफायना दोनदों। गोबां लिडार दङ जाय लिडारफोरखौ कमप्लिटलि माने रुट आउट खालामबोगासिनो दङ। गतिके बे बेलायाव बिथांमोना निस्सय सांग्रां। अब्लाबो जों वेलकाम खालामदों। जोंनिफ्रायबोथ' केन्डिडेटआ थाखासिगोन सियरखा। आरो जोंखौ UPPL दोलोखौ दिनै BJPआ सापर्ट होनानै क'क्राझार समस्तिखौ देरहासार होनायनि थाखाय UPPL नि थाखाय मोनसे बिथांमोना सापर्ट होनायनि प्लान लाबाय। बे कनफार्म। गतिके जोंनि देरहानायाबो कनफार्म। दिनै समस्त बिटिआरनि जाति जनगोष्ठिया UPPL दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि मोखांखौ नायनानै जेरै जाक-जमक बा लैहोर लैहोर फैदों, बेनिख्रुइ साबसिन बाथ्रा थानो हाया। बेसेबांसो पार्सेन्ट दंबावो सार BPF आव दा?
ओरैनो गोनो गोथो जानानै गैथ्रा होनब्लाबो बिथांमोननिया 20 to 25% दंबावो BPF किन्तु दा बिथांमोना आरो स्प्लिट जाबावबाय चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप हाग्रामा ग्रुप हिसाबै चिरां जिल्लायाव जेराव खाम्फायानो दैदेनगिरि हिसाबै खाम्फाजों निश्चय सापर्टार दं मानोना he is a very good leader among the BPF leaders गतिके खाम्फा हिसाबै मानसि थाखागोन आरो जेब्ला MP इलेक्शनाव खाम्फाया जेनबाय जेननायाथ' 1000 times% माने माबा दंखायो रोखाखा जेननायनि उनाव खाम्फाया UPPL दोलोआव फैगोन नोंथांमोना साननैसो नेबाय थागोन